खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गावनि दोलोखौ गोख्रों खालामबाय थादों थिग बेबायदिनो बिजेपि राजखान्थि हान्जायाबो उनफिना थायाखै बिटिसिआव बिजेपि राजखान्थि हान्जायाबो गावबा गावनि दोलो बे दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव नाजाबाय थानायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो बनरगाव बियाबनि एमसिएलए बिथां राजीव कुमार ब्रह्म थामहिनबा राजीव बांगालाबो बे समाव गावनि बियाबखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव सेस्था खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो दिनैबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय थामहिनबा बे समाव झारबारि वेस्ट मालिगाव बंसिबारि प्राइमारिनिफ्राय गासै बिपिएफनि 33 गागि गोख्रों दैदेनगिरिफोरा बे समाव राजीव बांगालखौ मोजां मोननानै बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय गासै 33 बिपिएफ राजखान्थि हान्जानि गागि थामहिनबा बिथां राजीव बांगालिनो मोनसे समनि दैदेनगिरि थामहिनबा बिथांजोंनो समान खामानि मावफानाय गासै 33 गोख्रों दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै बे समाव राजीव बांगाल बिथांनिसिम बा बिथांजों जगदान जादों बिजेपिआव जगदान जादों 33 बिपिएफनि सोद्रोमा बिथांमोना नोंथांमोना मिथिगौ दे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे हाब्रां खुरखानाय बे हाब्रां खुरखानाया बे समाव सानफानि उनाव सानफा सोलिबाय दं आरो बे समावनो बिपिएफनि गासै 33 गोख्रों मावथि बिथांमोना गागि दैदेनगिरिफोरा गोजाम वर्कारफोरा बे समाव राजीव बांगालखौ मोजां मोननानै राजीव ब्रह्मखौ मोजां मोननानै बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बे जगदान जानाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बनरगाव बियाब हिसाबाव बिजेपि राजखान्थि हान्जाया थामहिनबा बिथाङा सेथि मासियाव दं होननानै बाथ्रा बुंथिदों सेथि मासियाव दं होननानै बिथाङा दाबि खालामदों राजीव बांगाल बिथाङा दाथ' नोंथांमोना नुगासिनो दङ दा आङो थाङै थुङै बनरगाव समस्ति हिसाबै इउपिएफआनो हक बिपिएफआनो हक बिजेपिआ दा सेथि थाखोआव दङ होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव खोथा होयो आरो बिथाङा बुंथिबावदों जे खाम्फा बरगयारिनि सायावबो बिथाङा बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों जे खाम्फा बरगयारिया सासे गोरों दैदेनगिरि सासे गोख्रों आरो सासे जोबोदनो गोरों दैदेनगिरि बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोथांना लाखिनायाव गोबां बिथांनि बिहोमा दं आरो बिथांनि जों फल'वार होननानै बाथ्रा बुंथिदों राजीव बांगाल बिथाङा बे समाव बुंथिदों जे खाम्फा बरगयारिया सासे गोरों दैदेनगिरि आरो बिथाङा जोबोदनो मोजां सासे गोख्रों दैदेनगिरि बिथांनि फल'वार होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा आरो बे समाव दोलो नागारनायखौ लानानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा बबे दोलोजों थांगोन बिथाङा बे समाव आं बुंनो हाया नाथाय बे समाव आं जेबो बुंथ'आ बा बुङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव दोलोखौ थामहिनबा गावखौ सेफ जनाव लाखिनो थाखाय बे समाव खाम्फा बरगयारिया दोलो नागारदों होननानै बाथ्रा बुंथिदों राजीव बांगाल बिथाङा बेथ' सासे गोरों मानसि बिथाङा गाव मा सानदों आंथ' बेखौ बुंनो हाला बिथाङाबो गावनि हयथ' भबिसतखौ साननानै हयथ' माबा मोनसे दोलोआव बे हाबनाया हाबखागोन जिथु बिथाङा सासे एकदम बर' जातिनि सासे नेतामोन आन्दलनकारिमोन बिथांनि उनजों खामानि मावबोनाय सासे आंबो वार्कारमोन बिथांमोना नेतामोन मानोना बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे हाब्रां खुरखानाया बे समाव जाबाय दङ आरो थिग बेबायदिनो बे समाव खाम्फा बरगयारियाबो गावखौ रैखाथि गोनां जायगायाव दोननो थाखाय बा लाखिनो थाखाय बे समाव बिथाङा दोलो नागारदों होननानै बाथ्रा बुंथिदों नाथाय बे समाव बिथाङा बबे दोलोजों थागोन माबे राजखान्थि हान्जायाव हाबगोन नाथाय बे समाव जेबो बुंथ'आ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा नाथाय बे समाव बुंनांगोन जे राजीव बांगाला गाव बनरगाव बियाबाव सेथि पजिशनाव दं होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ बे समाव नुनो मोन्दों आरो बिथांखौ मोजां मोननानै गुबुन समाव खना खनला जायगायाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय थामहिनबा राजीव बांगालजों थांनानै जगदान जानाय बे हाबाफारिखौ बे समाव नुनो मोनबाय थादों आरो दिनैबो गासै 33 बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिफोरा वेस्ट मालिगाव झारबारि आरो
बंसिबारिनिफ्राय गासै सा 33 गोख्रों BPMनि दैदेनगिरिफोरा बे समाव BPF नागारनानै BJP राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों। दिनैहाय थारमाने वेस्ट मालिगावनि फुराना BPFनि वार्कारफोर आरो माखासे बंसिगाव आरो माखासे जाहारबारि मिलायनानै गासै 33 जन दिनैहाय जयनिं जाफैदों। बिथांमोना सिगां समाव BPFनि गोख्रों खामानि मावग्रामोन। दा दिनै बिथांमोना BJPआव जयनिं जाफैबाय। दा बिथांमोनखौ आं बरायनानै लाबाय आरोखि। गोसोखौ मोजां मोनदों। बिथांमोना माखासे बेयाव गामिनि बुद्धिजिबिफोर दं, मेलेमजिबि बुद्धिजिबि बिथांमोना दिनैहाय फैनानै आंजों जयनिं जाफैदों। बिथांमोनानो खोथा होदों फैगौ इलेक्सनाव नोंथांनिखौ देरहानाया जोंनि दायित्व। जों सान हर खामानि मावनानै नोंथांखौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना आंखौ खोथा होदों। दा बेनो लासै लासैनो बयबो बुद्धिजिबिफ्राबो फैनो आंजों लाइन लागासिनो दं। दा आवगायावबो सिगां गोबां गामि ओनसोलनि गोरों गोरा बुद्धिजिबिफोरखौ पार्टियाव थायै ओरैबो थाङा गोरों साननो हनो गोरों बिथांमोनखौ आं गोबां जयेन लाखांखाबाय। सिगाङाव मिडियायाव होनाय जायाखैमोन। दा लासै लासैनो बर्नगाव समस्ति हिसाबै BJPनि दोहौआ बारानिफ्राय बारा जागासिनो दं। आसा खालामो निस्सय आं फैगौ इलेक्सनाव फिथाइखौ मोजां मोनगोन होननानै आंहा आसा दं आरोखि। फुं मोना बेबायदि हाबनायखौ दिनैनि थासारियावबो नुनो मोनदों। थारैनो नोंथाङा रायजो राजाफोरखौ लानानै नोंथांनि बर्नगाव थाग्रा रावबो गैला होननानै सानो नामा? दा बेथ' दा स्टार्टिंसो जाहैबाय। इलेक्सना गोबाव सम दंबावो। दा जुदि नोंथांमोन बादि सोंनाय बादि जुदि थाद'नाय गैयै जुदि फैबाय थायोब्ला निस्सय देरहानाया खाथां बेखौ आं नुहुरदों। दा लासै लासैनो बयबो फैगासिनो दं, फैगोन आरो आसा खालामदों आङो निस्सय बर्नगाव समस्ति हिसाबै BJP दोलोआ दा स्ट्रं जानानै दं। आरो इसोरा अनोबा भगबाना अनोब्ला रायजो राजाया अनोब्ला निस्सय आं देरहानाया खाथां। जिहेतु UPP नांनानै दङ, बर्नगावनि बिथिङाव माबायदि जागोन UPPL BJP? दाथ' बेखौ हयथ' नोंथांमोना निउस आखुरैबो खोनागासिनो दङ। फ्रिलि गेलेगोन। सिगाङावबो हयथ' 2020आवबो फ्रिलि गेलेदों। गोजौ लेभेलनिफ्राय दासिमबो जोंनो बिथोन हरथ'वाखै। थेवब्लाबो सिगाङाव बुंखानाय दंखायो जे मोनफ्रोमबो जायगायाव BJPआ फ्रि गेलेगोन। बेयाव जाय पार्टिया देरहागोन, जाय बांसिन देरहागोन बेजोंनो सरकार दागोन होननाय मोनसे जोंहा रायलायखानाय दं। दा CM भटखौ लागोन नामा नोंथांमोना? CM भट लानाय लायैयाथ' बे गोजौनि बाथ्रा। हयथ' जेबो लकेल पार्टि मोननै दं। हयथ' बिथांमोनाबो लकेल पार्टि हिसाबै स्ट्रं जागोन। जाय जोंनि BJPबो थाबाय। दा बे CM भटखौ लानाय लायैखौ आं बुंथ'नो हानाय नङा। बे जाबाय गोजौनि खोथा। दाथ' नोंथांमोनानो नुगासिनो दङ। दा आङो थाङै थुङै बर्नगाव समस्ति हिसाबै UPPआनो हक BPआनो हक BJPआ दा सेथि थाखोआव दङ होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव खोथा होयो आरोखि। जेरेखम आंजों दा जगाजग लानाय, जेरेखम जयनिं जाफैनाय गोबां गुबुन हारिनि आंजों जयनिं जानानै थांबाय। नंगौ आङो ज' लायाखैब्लाबो बिदिनो 30 जन 40 जन 50 जन गोबां लाबाय। लायै लोदोनै आंजों आङो बर'फोरखौ स्पेसियेलि गुबुन हारिखौ बाद दोननानै आं 5000सिम आं बर'फोरखौ मोननो हाबाय आरोखि। बेनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय दं। मोनसे समाव बेथ' सासे गोरों मानसि बिथाङा गाव मा सानदों आंथ' बेखौ बुंनो हाला। बिथाङाबो गावनि हयथ' भबिसतखौ साननानै हयथ' माबा मोनसे दोलोआव बे हाबनाया हाबखागोन। जिथु बिथाङा सासे एकदम बर' जातिनि सासे नेतामोन, आन्दलनकारिमोन। बिथांनि उनजों खामानि मावबोनाय सासे आंबो वार्कारमोन। बिथांमोना नेतामोन। दा हयथ' बिथाङा सानदों खोमा दा जुदि जोंहा बड'लेण्ड बिनाया जुदि दोनथ'बायब्ला
अब्ला बेहाबो राजनितिकआव थानानै गावनि खामानिखौ जिहेतु रायजोनि खामानि मावनो गोसो जानाय बेखौ हयथ' मावफुंगोन खोमा ओंखायनो माबा मोनसेयाव हाबगोन बिथाङा ओंखायनो गाव पार्टिखौ सोलायदों जानांगौ आं बिदि सानदों आरोखि जेब्लाना हयथ' बर'आ ज' जानानै जुदि आलादा हादर बियो बे आलादा जिनिस अब्ला बयबो ज' जाफिनगोन बेखौ आंहा आसा दं आरो बेखिनियानो बिथाङा दिनै बदलाव थाङो थाङा बेखौ आं बुंनो हाया मिथिया नाथाय बेखौ आं लिडार हिसाबै मानियो जेरावखि दोलोआव थाङा माथो बिथाङा जाहाथे समाजनि मोजां खामानि मावो बेखौनो आं बिथांखौ आसिरबाद होयो हाग्रामा महिलारिनि सायाव मा बुङो नोंथाङा जिहेतु पार्टि नागारनानै गुबुन दोलोआव थांगासिनो दङ सासेनि उनाव सासे हाग्रामा साराबोथ' सासे जोंनिनो गोख्रों दैदेनगिरि बेखौ जोङो बर' जाथिनि जोङो राजा होननानै जों सानो बिथांखौ आं जेब्लायबो आं मान बावो सिबियो बिथांनि एगेन्सै आं खोथा बुंनाय नङा मानो बिथाङा हारिखौ सासे दैदेनबोग्रा नेता खाम्फायानो हक हाग्रामायानो हक बिथाङा मा जानो थाखाय गुबुन नेताफ्रा बारस्लायदों बेखौ आं बुंनो हानाय नङा आङो दिनैसिमबो हाग्रामाखौ सनमान होयो सिबियो बिथाङा मा जोनाव थांदों आं बेखौ आं बुंनो हानाय नङा